लैहोर फैगासिनो दं फुरा एकदमबारे दिनै जोङो जागोन लोंगोन रंजागोन एकदमबारे दा जागासिनो दं एकदमबारे जागोन रायजोफोर सिन्था खालामनाङा Kusukau नेपाली बस्तीको आरो हाम्रो बालादङको आरो कुसुगाव एरियाको बाजार एरिया सबै मिलेर हामी खानापिना खाँदैछौँ। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि जेबि कालेक्सन इउटुब चेनेलाव बरायनानै लाबाय दिनै कय थारिखमोनलाय दिनै 8 जुन दिनै जोंहा कसुगाव प्राइमारि UPPL हिसाबै मोनसे रंजा फोरबो थारमाने बिजय उत्सव रंजा फोरबोखौनो होननांगोन जोङो रंजानाय बेवहाय देरहानायनि रंजानाय आरो दा थांनाय MP इलेक्सन जोंहा नै रिसेन्टलि सरकार दानो थांगासिनो दं सरकार माबायाव सेन्ट्रेल सरकार दानो थांगासिनो दं जोंहा UPPL कसुगाव प्राइमारि हिसाबै जों बेसेबां खस्थ' खालामनानै मावनाय जुजिनाय आरो बेबायदि सेस्था खालामनानै जोंनि भटार्स बिथांमोनखौ जोङो दिनै देरहानायनि मुङाव मोनसे गेदेरथार जाहोनाय लोंहोनाय बेबायदि हाबाफारि लादों नैबे कसुगावनि नेशनेल हाइवे सेराव माबायावनो पेट्रल पाम्पनि खाथियाव दा जोंहा कसुगाव प्राइमारि हिसाबै बेवहाय गासैबो रायजो राजा गासैबो भटार्स हारसा बर' सावथाल राभा बंसि गासैबो गार' मिज' बिथांमोना फैजोबगोन आरो बेवहाय जाफैगोन बेवहाय गोबां आइटेम बानायनाय जादों निरामिस मोनसे निरामिसाव पनिर दय मिस्थि बायदि बायदि दंजोबो ओमफ्राय अमा बेदर नङाबाथ' जाया नालाय अमा बेदर मानै अमा मानै आरो दिसि नङा क्रस जाहैबाय आरो ओमफ्राय ना दङ सालानि ना ओमफ्राय गुबुनफोरा अमा जाया नालाय अमा जायैनि थाखाय बोरमा फान्थि दं दा फान्थाखौ मालाय जों मानो जाबावनो होननानै माखासे मानसिफ्रा होनदों फान्थाया एसे बोरैबा मोनामो होननानै दा फान्थि गोजा माब्रै ना बेसेबांबा दं आरो दा बेबायदि जानाय आइटेम जोंनियाव दङ दा बेवहाय सान्दुंनिफ्राय रैखा मोननो थाखाय पेन्डेल खालामगासिनो दं ओमफ्राय बेवहाय माखासे संग्रा खावग्रा बिथांमोनहा संगासिनो दङ मावगासिनो दङ दिनै बेबायदिनो देरहानायनि जयन्त बसुमतारिया गोदान MP जोंनि नैबे 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनिफ्राय देरहालांनायनि मुङाव जों कसुगाव प्राइमारि UPPLआ दिनैनि बे हाबाफारिखौ लादों आरो फैजों नायलांनो मा दङ आरो मा जानाय जों दासिमाव रेडि खालामनो हाखो जागायजेनबाय बेहाय मा जानगोन आरो दालिखौ गोदौनाय लोगो मोनबाय मानसि बुरजानि जानायथ' लासै लासैसो मावनांगोन नैबे अमा होसनसिगोन अमा बोरमाया गोदाखानाय आयो बे माबा नांगौलै खेवजोबनांगोन दे बोरैबा मोनामबा औ अमानि इनचार्ज बोरमानि इनचार्जफ्रा सोरमोन नैबेखौ खेवग्रो थाब खेव हाइजें देदों 10 बोसोर जोंनि बे क'क्राझार ST खथानिफ्रायनो हिराचरनिया आसोला देरहानानै जेबो मावलाङाखिसै ओमफ्राय जोंहासो गोबां खस्थ' मोनबाय MP गैया मा गैया 10 बोसोर खस्थ' मोनखाबाय आरो दा जोंनि गेजेरनिफ्राय सासे ST जोंनि बर' मानसियानो देरहानानै थांबाय बिथांमोनखौ जोङो आसा खालामनो हायो जों इयुन समाव जोंनि बे BTRनि माखासे दफाफोर बिथाङा मावफुंनायाव थोजासे मदद खालामगोन आरो हजों लकसभायाव पार्लियामेन्ट हाउसाव थांनानै बिथाङा जोंनि नैबे क'क्राझार समस्तिनि आरो STफोरनि आरो जोंनि बर'नि समस्या ओमफ्राय नैबे BTRनि दफाफोरखौ मावफुंनायाव बिथाङा थोजासे बिफाव लागोन होननानै जों आसा खालामो आरो होमबा नायलांबाय था जानाय संनाय हाबाफारि जागासिनो दं ओमफ्राय मानसिफ्रा फैबाय गोबां नुजाफैबाय आरो फैबावगोन दासो फैहांदों संगासिनो दं नै माखासे दैदेनगिरि बिथांमोनाबो दं ओमफ्राय आदैया दिनै नैबे कसुगाव प्राइमारिनि गेदेरथार रंजानाय
जानाय फोरबो आरो देरहानायनि दा बेवहाय जाफैनानै माबायदि मोनदों माबायदि मोनदों दाथ' मोनजायाखैना जों एकदम जानायलाय रेडि जायाखै एकदमबारे दा मावगासिनो दं बानायगासिनो दं अलरेडि ओरैहाय जोंहा आदिबासिफोरबो जमा जाफैजोब्बाय लैहोर लैहोर फैगासिनो दं फुरा एकदमबारे दिनै जोङो जागोन लोंगोन रंजागोन एकदमबारे दा जागासिनो दं एकदमबारे जागोन रायजोफोर सिन्था खालामनाङा रेडि बरिया ओरैबायदि गोथाव संख्रि बानलु ज्रोम रायजोफोर जाय मोनजादों बावनो हानाय नङा बोसोरसेबाबो आरो जाय मोनजायाखै पस्तायगोन ओरैबायदि गोथाव जागासिनो दं ओंखाम जायाखिसै नामा ओंखाम कसुगाव प्राइमारिनि सिङाव थानाय भटार्स बिथांमोनजों गासिबो हा मोनगोन ना बिदो दे सोर रानदों बेनाव बिदो होफैग्रानाव औ र' बिबाय था दे र' फाबे आस्ते हा ए बस' आरामसे फाबे खावा एभेलेबल बानायसे मोट्टाव पाबे र' इदि खोजा कर पाबे मोजाङै माबानो जाबाय बिफां सायाव जा मोजां जाबाय नोंसोर मोनजायाखै मोनजागोन गन्थं गोलाव दङ बेवहायनो मानसि नायै मानसि बि माबानावसो बे सासे लाबोदो गंसे दोननोसै माबानाव माबा बेहाय सासे बै गस्ला गुफुर गाननाया बेनाव गस्ला गुफुर गाननाया थारा मानो थुजाखो ओरै दासो नुहुरदों नांगौखौनो नुहुरदों दासो माबा थाबाय बोरमा बेदर थाबाय फार्स्टआव सेकेन्डआव अमा थाबाय उनावहाय ना थाबाय बिदिनो दङ निरामिस दं पनिर होदों निरामिसफोरनो जोबोद मोजां जानाया दाबो मोनजोबाखै जाहोगोन मोजाङैनो जों रावखौबो जाहोबालानो हगारा दरसेबाबो दरनैबाबो जानांगोन खबसेबाबो जाहोनानैसो जों हगारगोन आरोखि देरहानायनि कसुगाव प्राइमारिनि सिङाव थानाय गुबुन हारि माहारि गासिबो फैजोबदोंना औ जोंना बाङालि बिहारि बर' नेपालि सान्थालि राभा गासिबो दंजोबो प्रतेक सम्प्रदायानो नुजाफैदों आरोखि जोंनि गोजोननायखौ लाफैदों गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम आरो मोजां मोननायखौ आंनि गोरबोनिफ्राय जासियो जोंखौ सापर्ट होनानै बयबो मोजां मोननानै जोंखौ देरहाहोनायाव बयनिबो आखाइ दं जोंल' जायाखै जोंल' लोंखोमायाखै जोङो माखासे रायजोनिफ्राय अननाय मोननाया बेनो जोंनि मोजां थांखिनि उद्देश्यखौ लानानै जों सिगांनायखाय जोंखौ मोजां मोननानै जोंखौ देरहाहोदों दिनैनि देरहानाया रायजो राजानि मदद नङाबा जायामोन कस्तो लाग्यो हो बाउजू नमस्ते सबै मैले भनेको छु अहिले नमस्ते राम्रो लाग्यो हामीले ब्लकको प्राइमारीको डिस्ट्रिक्टको सब मिलेर हाम्रो गाउँमा एउटा किबा खानापिना बनाएको छु अब जितिर अब हाम्रो सरलाई दिएको छु एम सरलाई अब सबैलाई हाम्रो गाउँको नेपाली बस्ती कसुगाउँ नेपाली बस्तीको हाम्रो बालाडोङको कसुगाउँ एरियाको बजार एरिया सबै मिलेर हामी खानापिना खाँदैछु अब मिरामिस पनिर आलु दाल लाब्रा यता मासु के भन्छ सुँगुर मासु दिएको छु बाख्रा मासु दिएको छु खासी अब रक्सी खानापिना सबै छु अब पानी
प्याज आलु सबै छ राम्रो लाग्यो अब धेरै धेरै दिनु भए त्यस्तै होस् अब सधैँभरि खानु खाओस् राम्रो राम्रै छोलोस् दे राम्रो राम्रो भाउजू ह ल त बाबा जोङो दा बे समाव कसुगाव प्राइमारि इउपिपिएलनि दैदेननायाव थांनाय 4 मेआव 4 जुनाव जोङो रिजाल्ट मोनबाय ओमफ्राय रिजाल्ट मोननानै जोंनि 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनि मानगोनां जयन्त बसुमतारी बिथाङा देरहासार जानानै थांबाय दा बे देरहासार जानायनिनो जोंनि कसुगाव प्राइमारि इउपिपिएलनि दैदेननायाव जोंनि कसुगावनि नैबे दुब्लियाव बा फोथाराव जोङो मोनसे जानाय लोंनाय हाबाफारि लादों दा बे जानाय लोंनाय हाबाफारियाव जोंनि प्राइमारिनि सिङाव थानाय कसुगाव ओनसोलनि कसुगाव बाजारनि गोबां रायजो राजा बिथांमोनहा जाफैबाय अमा बेदर दङमोन ओमफ्राय दाउथ' गैया ना दङ बोरमा दङ ओमफ्राय पनिर दङ निरामिस आइटेमनिबो गोबां आइटेम बानायनाय जादों आरो दा बेवहाय गोबां रायजो राजाफोरा जाफैबाय जाफैनानै रायजो राजाफोरनियाव जोङो फंनैसो मिथिनानै लानो माबायदि मोनदों आदैया नैबे कसुगाव प्राइमारि इउपिपिएलनि दैदेननायाव मोनसे रंजा फोरबो जानानै थांबाय बा जाफैबाय नोंथाङा जानानै माबायदि मोनदों बरिया एकदमबारे दिनै जोंहा जि देरहानाय थांनायनि थाखाय जोंहा जानाय मोनसे आयोजन खालामदों जोंनि कसुगावआ दा बेवहाय जोंनाव राभा दं आदिबासि दं नेपालि दं बर' दं गासिबो सानथालि दं दा बेवहाय जोङो जाबाय लोंबाय रंजाबाय मोसाबाय दा जोङो थांनायनिसो जोङो लाहार फाहार खालामनायाव दंगासिनो दङ दा बेलासिबाय दा जोङो बिदाय लानायनि समाव जों फैगासिनो दं कसुगाव प्राइमारि इउपिपिएलखौ नोंथाङा एसेबां जाबाय एसेबां रंजाबाय माबायदि गोजोननाय जासिनो सानो बा बावनो सानो हाबा गोजोननाया एकदमबारे गोजोननायखौबो साबसिन हामसिन मा दंबावो गुसु थान्दा गालांनो बाथावथावसो दिनै जोंहा गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम फै जों एसे मिथिनानै लाबावनो जोंनि कसुगाव प्राइमारि इउपिपिएलनि जानाय लोंनाय हाबाफारियाव नैबे बेवाइमोन ओमफ्राय बेवाइ आरो बेवाइ बिखुनजो आरो बेवाइ माबायदि मोनदों ना बेदरखौथ' जाबाय जानानैलाय माबायदि मोनदों ओमफ्राय बेवाइयालाय हामबाय होनदों गोजोननाय थाबाय आरो जोङो फंनैसो मिथिनो लाबावनो फैगोन আপনি আসিয়া আমাদের কুসুগাঁও ইউপিপিএল প্রাইমারি ওখানে খাওয়ান ডাউন হ্যাঁ পার্টি এন্ড কি কয় ওটা বিজয় উৎসব ওখানে আসিয়া খাইয়া মনটা কিরকম লাগছে কি মাংস খাবার পাইছে খাসি মাংস খাইছে মাছ খাইছে বঢ়িয়া না দে থ্যাংক ইউ राम्रो हा आरो फैबावदो ओरै जोङो थांबावनो बाजैया बेदरखौ जासे जानानै लाबावबाय ओमफ्राय गोसोआव माबायदि गोजोननाय मोनदों आयै गोसोआथ' गोजोनदों मानि फिसाफ्रा बैयाव गाबगासिनो दं बिफां सायाव रंजा दे गोजोननाय थाबाय दे फैबावदो जोङो नायलांबावनो फंनैसो सिं ओंखाम बेदर सुख्रिजिल जमगाते मन्टा किरकम लागছে आइमा जमकेता पाছে मन्टा किरकम लागছে কেকে ইউটো এম নাকি আর উনি বলে দিন মধ্যে এই রান থাক দাও ঠিক আছে ইন্দো
আমাদের ইউপিপিএল কোচুগাঁও প্রাইমারি এখানে আছে খায়া ছাগল খাইছে পাটি খাইছে সুয়ার মাংস চিকেন মাংস সব মাংস মাছ মাংস খাইছে খায়া মনটা কিরকম লাগছে ভালো লাগছে আদরও ভালো পাইছি জিতেও ভালো পাইছি মনটাও অনেক খুশি আমারটাও আর এখানে যত খাবার আছে না মানুষগুলো ওইটাও অনেক ভালো ফ্যামিলি হিসাবে খাইতেছি আমরাও ফ্যামিলি সব আছে এখানে মনটা শান্তি হয়েছে অনেক ভালো লাগছে আমাকে সরকার কাছে এটাই আমি আদর করতেছি আমার মনটা এখন যেরকম শান্তি আছে এরকম শান্তি আমাকে লাগে মন দিয়ে थैंक यू जहार जोङो एसे मिथिना लाबावनाय गिदिंबावनो फै केमेरामेना ओरै गासैखौबो दिन्थिना होदो जोंनि कोचुगांव प्राइमारि इउपिपिएलनि दैदेननायाव बेसेबां मानसि जादों बेसेबां जानाय लोंनाय फारि फारि दिन्थिगासिनो दं नोंथांमोननो जोंनि कोचुगांव प्राइमारिनि सिङाव बेबायदि जानाय लोंनाय हाबाफारियाव बेसेबां मानसि जादों आरो माबायदि जानाय हाबाफारि जोङो लादों জয়দীপ দা মনে কিরকম শান্তি লাগছে আপনার বিরাট শান্তি বিরাট ভালো খাওয়া হয়েছে এখানটা এত সুন্দর আজকে আমাদের জিতার জন্য পার্টি আজকে আমাদের ইউপিপিএল পার্টি জিতার জন্য এত সুন্দর সব জাতি মিলিয়ে এত সুন্দর খাওয়া এত সুন্দর আদিবাসী হোক বড় হোক নেপালি হোক যত জাতি হোক সব জাতি মিলিয়ে আমরা একটা ফুর্তি আজকে আমাদের ইউপিপিএল পার্টি এটাই আমাদের উকিল স্যারও আইছিল সবাই আইছিল এটাই আমাদের বহুত শান্তি মানে যাতে নেক্সট বারও যাতে আমরা এর থেকে আরো বড় খানা খাইতে পারি এইবার আমাদের এটাই আশা এইবার খুব সুন্দর লাগছে এত সব জাতি মিলিয়ে আমাদের খাওয়াটা হয়েছে আদিবাসী হোক বড় হোক মুসলিম হোক সবাই মিলিয়ে আমরা এখানে আছি ফুর্তি করে আসি আর ফুর্তি খুব সুন্দর ফুর্তি করছি আর হয়তো নেক্সট বারে আরো যেটা 2025-26 আছে আমরা আরো বেশি ভালো করে একদম বড়িয়া না জয় জয় ভারত মাতা জয় বড় হারিণী জয় ইউপিপিএল জয় ইউপিপিএল জয় বড় হারিণী জয় ভারত माता की जय धन्यवाद एसे जयदीप हाबाफारिया संनायाबो दंबावो मानसिफोरा गोबां जानानै थांबाय ओमफ्राय जोङो बै हिनजावफोरनि थिंजाय एसे थांनानै नायो निरामिस फै नोंथां खालामथार जोंहा फैयै फैयै दिनैनि फुंनिफ्राय जानाय हाबाफारि जे कोचुगांव इउपिपिएल प्राइमारि कमिटिनि मानगोनां आफादगिरि दङ दा जोंहा फैयै फैयै हाबाफारिया जानाय लोंनाय बे रंजा फोरबोआ जोबनानै थांबाय दा बे समाव जोङो प्राइमारिनि आफादगिरि बिथांनाव फंनैसो मिथिनानै लानो जोङो बे हाबाफारियाव बा बे जानाय लोंनाया माब्रै जोबलांनानै थांखो माबायदि जानाय लोंनाय होनो हाखो रायजो राजाफोरनो जोंनिबा आङो आंनि मथेबा जोबोद मोजां साक्सेस जानाय बायदि जाफुंनाय बायदि मोनबाय बाव रावबो गोसोआव आघात थानाय बायदि मोनाखै आंनि रावनिबो गोसोआव बाव अनेक जातिफोर अनेक जनजातिफोर जोंनियावहाय जोंनि हांख्रायनाय बायदि नुजाफैनानै दिनैनि बे जाफुंसार माबा देरहानायनि मोनसे हाबाफारि लानानै रंजानाय माबायावहाय फोरबोआवहाय बयबो फैजोबनायाव बाहागो लानानै साक्सेसखौ खालामनायखौ आं मोजां मोनदों बिथांमोननि फैनायनि माबानि थाखाय आङो थोजासे बिथांमोननिसिम धन्यबाद बावो आरो सापर्टारफ्रा गासै खयस'जन बा बेसेबां जनसो इउपिपिएल सापर्टार्सफोर बा भटार्स बिथांमोना बेवहाय जानाय लोंनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों होननानै नोंथाङा सानो आंनि मथेबा बाव 800नि खम जायाखै बायदि आं सान्दों जायो थाङो आरो जायो थाङो ओमफ्राय जोङो रानथ्र'नो हायाखै माबानो हायाखै ओरैबायदि मोजां जाहोदों जोङो जा मोनजादों बेखौनो गोजोननानै थांदों सन्तुष्ट मोनलांदों बिथांमोनहा आंनिबा लगभग 800आनो जागोन आंनि माबायाव आइडियायाव आरोखि गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम जोंनि नैबे कोचुगांव प्राइमारिनि माखासे जानाय लोंनाय हाबाफारि देरहानायनि रंजा फोरबो हाबाफारिया मोजां जाना थांबाय दा बेलासि जाबाय फोजोबनाय लामायाव फैबाय ओमफ्राय बेवहाय गासै गुबुनफोरनियाव जों सोंनानै नायदों गासै 1000निफ्राय बांसिन सुबुंफोर बा जाग्रा लोंग्रा भटार्स बिथांमोना जाफैदों होननानै जों मिथिदों दा जोङो आफादगिरि बिथांनिफ्रायबो मिथिनो मोनबाय मोजां जानानै थांबाय बयबो ना बेदर ओमफ्राय जानाय लोंनाय गासैखौबो मोजाङै मोनदों होननानै जों रायजो राजानावबो दहाय सिगाङाव सोंनानै लाखादों दा बिथांमोना गासैबो सन्तुष्ट जादों बा गोजोनदों आरो होमबा
एसेनोसै दिनैनि भिडिअखौ एसेबां गोलाव खालामब्ला नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो बेबायदिनो आंनि चेनेलखौ गोदानब्ला साबस्क्राइब खालामना हो बेबायदिनो नोंथांमोना सापर्ट खालाम सानफ्रामबो आङो साबसिनै साबसिन बा साबसिननिफ्राय हामसिन भिडिअफोर लाबोनानै होफैनो हानायफोरबायदि होमबा गोजोनथोंसै लोगोफोर